आंनि बे RIPON डिसनो गासिबो फिल्मफोराव थाबाय नै दिनै ग'बरथनायाव कालि फुजा नायनो फैदों माने आबौ इलिसा फैदों आरोना लोगोफोर जों दा मेलायाव फैदों नोंथांमोना भिडिअ नायलांबाय थादों मोजां लाइक कमेन्ट शेयार खालामदों नोंथांमोना देखायना मोजां नोंथांमोना नायलांबाय थादों फार्स्ट लेट्स गो फाइनालि जों लोगोफोर गेटथिं मोनफैबाय गेटआ ओरैबायदि नै दा जों मेला थिङाल'सैनो ओरैबायदि फिर जादों आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था फारसेनिफ्राय देखायलांबाय दं नै जों दा ओरै साइड फारसे थाबायगासिनो दं लोगोफोर ओरैबायदि मोनसे फाइला माबोरै खबरा गाखैदो दे बियो नै ओरै गथ'फोरनि खेला दं आरो जोंहा बुहुद माबा दं आरोना खेलाफोर दं ब्रेक डेन्सबो दं लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय दा नैबे जाहैबाय बाइकनि होदों आरोना खेला नोंथांमोना देखायलांबाय दं नायलांबाय था जाबाय ओरैबायदि मानसि फैदों ग'बरथनायाव माने दिनै आब' इलिसाखौ नायनो फैदों आरोना बिथाङा फैबाय दङ मा जोंबो नुथ'वाखै ओरैबायदि एभेलेबल मानसि गाइस फायला नोंथाङा साबेसे माबा लागोनलाय मिथिखायो मा होनलायला लागायलाया जोबोद मानसि नोंथांमोना नायबाय था देखायलांबाय दं फारसेनिफ्राय A few moments later. लोगोफोर आं दा फानि थाबायहांदों आरोना एसे आं दा दबनि थाबायहांदों नायदो लेट्स गो स्टार्ट हां गोनां गैयानो बिथाङा बर' बुजिया गैलै जिउ गोनां जिउ थाखाहे निहे जिउ थाखाहे निहे हां गोनां निहे बिथाङा हां गोनां गैयानो बिसोरो माने फुजानि ससमा दं नालाय ओमफ्राय बे हिनजावफोर ड्रेस गानबाबो ड्रेस गानि मोना फैया जानांगौ दङ गैया माने बुजियाखै मा ससमाखौ गानबाथाय हिनजावफोरनि ड्रेस गानबाथाय माने स्रां गैया हिनजावफोरनि गैया लोगोफोर गैयानो गैया हिन्जाव सासेबो नाङाखै आंना बाबा आं सासे बानाब्रा नों बायदि खानाय गोलाव गुफुर गोजा गाननाय आफा बाबा दिरुंखौ खामानि दंमोन नामा बाबा बे दिरुंखौ खामानि दंमोन चाइनिस माल नांगौ आंनो चाइनिस माल Apa? Hinjau naंगौ आंनो हिनजाव apa थांनोसै A few moments later.